nong thajingo khabai kugai makoyo पुरानो चिनी मिडिया फ्रेंड्स नों बेलेखन हम्बाई इनी चिनी 12 रामचंद्रगढ़ एडिस कॉन्स्टिट्यूंसी बिसों खबजा आनी कॉन्स्टिट्यूंसी नो चिनी बाशी कुपरा कामी और जगह चिनी कम्युनिटी सेट चिनी इमिग्रेशन खेमनी पांदा चिनी ताकले बिसिन सिमी चिनी टीटी से हापांगो चिनी बुबागन चाहते मुंबई ते चिनी ऑनरेबल सीएम ने तीन मुंबई जों ताकले एमडीसी फान मानखा ताकले एमडीसी फान माउन बिसिदे सारकलमा रमै चिनी आमसेन लोकरो डिमान्ड खालाय तमनि चिनी ओ बासी कुब्रा हाटिबो काइसे कम्युनिटी सेट नांगौ नै बरफ दुर्गा पूजा गायनेराव बर जाग्रि नै ताइ चिनी एमडीसी फान सेंक्शन मा लगे लगे न जों अमनो 20 दिन बायनो जों ओ कम्युनिटी सेट पाइरिखा जाहाथे बरफ ताकले दुर्गा पूजाव बरफ ओ कम्युनिटी सेट यूज खेमान बगे आउन बगे बेले बेले केना बुबाग्रान हामबाय मारिबो सर जे मसला माने महसिन ते बबो जा थायो स्लाम जागा चली तमते दुइटा जागाव अब कंप्लीट इंडिया तांगे वातिन बगे बर सामु कानिन फेमिलिया अमन पुले ताकले कंप्लीट खा आउन बगे आं चिनी जे टीडीआर से हापंग बेले केना हामबाय मारो अमहाके जरा चिनी लुकुरंग याफोर मावन बगे जरावो फाइमान जानाय आमसानि जतो ताकुक्तै बुकुक अक्रा साकरारनो पाइफ्लाया हामबायरुओ ताई बिनिसिनो पांडावो चीफ गेस्ट ताई इमिग्रेटर गे फाइमान जाजाक टीडीआर से हापंग स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर नि बरमनां इएम सिनि सार सुहेल दे बर्मा ताई ओ आमसानि चिनियाव पूजा कमिटी ताई बाजार कमिटी फाइमान जाजाक सिनि बाइजालबारि सब जोनाल ऑफिस नि सब्जेक्टिव खवाई जोनाल नि मेंबर ताई जतो फाइमान जाजानो पाइप्लाया हामबाय मारो ब्लाइखायनो तमथमानि खबर तांनै गाय अमनो पुइला जों एमडीसी फानबाय कायसा कम्युनिटी सेट तांगै मानमानि चिनि अ आमसानि अमनो पुइला तिनि इमिग्रेशन खालायजागौ बसकांनि सालो ताई गोबां मा जागा खायनानि दङ हायफोरा नंगरनो तिनि पुइला खालायजागौ आबन बगै लायकै जों खातुं लायजा गाय ताई अ बासि कुब्राव अ कम्युनिटी सेट रिमानि बगै अमो आं स्पेशली हामबाय मारिओ चिनि एम सारनो बिनि साइटमा बायनो दिनै अ जागाव जों कम्युनिटी सेट मानानि थांनि दङ आउन बगै बनो पाइप्लाया हामबाय मारो ओंखाय अ जरावासो कक कलक सायावै आंसो सावैना आनि किया जा कक सामानि तनिसोनो जतननो भक्तैसा हायनो हाय हामबाय